जाखोलै नोंसोरो? होद आं दुदुसो जागौमोनलै। मा ओंख्रि जाया? आं दुदुसो कौन है ये लोग? कहां से आते हैं? अबे तुम पार तेरी माँ की चुत साड़। हेलौ एभ्रिवान, दिनै फिन खेबसे दाहार बर' ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ बरायना लानाय जाबावबाय। गोसो गैयाबाबो खावला सिबलायै नोंथांमोनजों सावरायनो नुजाफैबाय। अब्ला मानोथो गोबाव खालामनो लोगोफोर, गोबाव खालामालासिनो भिडिअखौ जागायजेननोसै। अब्ला नायलांदो। समा दुदुखौसो हमबाय थागौमोनलां। खाथियाव मोनबाना नोंखौ आं गारखायामोन आङो। नोंनालाय? आं नोंखौ मोनबाना हरसे उन्दुखायामोनलां सयथिबो। नोंनि सायावसो गाखोबाय थागौमोनलां। मा? नोंखौ मोननायबा नोंनि सायावसो गाखोबाय थागौमोन आं। मा होनबावनांगौ जाखो? दुदुखौबो सोब्बाय थागौमोन। बिदिसो। मा ओंख्रि जाखोलै नोंसोरो? होद आं दुदुसो जागौमोनलै। अबे तुम पार तेरी माँ की चुत साड़। लोगोफोर, नोंथांमोनानो खोनाखाबाय बिथाङा मा बुंदों। बिथाङा उन्दै समाव बिमानिफ्राय थोजासे मोनजाबोयैनि थाखाय दासिमबो बिथांनो ओंखामनि गोनांथि गैया। बेखौ मोनजाब्लानो बिथांनि उदैया बुङो। लोगोफोर, जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायनो गोसो जादोंब्ला डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों, बेयाव थांनानै थुनानै नायबानो जाबाय। एसेनोसै भिडिअआ। आंनि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर। नोंथांमोननो नाजागोन बेबायदिनो गोदान गोदान भिडिअ लाबोना होनो। एसेनोसै, नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन। गाइस, बाय।